हेल' लोगोफोर दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। फेरेंगाया बुंदों बर'नि माखासे इउटुबारफोरनाव बर'नि थै गैया, ब्लाड गैया होननानै बुंदों। नोंनावल' बर' जाथिनि थै दं नामा फेरेंगा? नोङो माने एनडिबिआव थांनानै गावखौनो खोब बाहादुरि एनडिबिनि लिडार जानो मोननानै बै समाव गावखौनो फुरा दा माने इएम जानो मोननानै पावार मोननानै फुरा लेक्सार होदोंना। नोंनावल' बर' जाथिनि थै दं नामा फेरेंगा? गमामायैनो दिनैनि दिनाव जुदि नोंनाव बर' जाथिनि थै दंमारोमोनब्ला फेरेंगा, दिनैनि दिनाव नोङो जुदि नोङो सासे नेसनेलिज्म मानसिब्ला, बर'नि थै दंमारोब्ला गुवाहाटि बरबारियाव नोङो मानो नुजाहैयाखै? नोङो बावदि बर' फिसाफोरा ओरैबायदि आलाय सिलाय जानांदों, इभेकसन खालामजादों, नों बाव मानो नुजाहैयाखै फेरेंगा? बेनो नामा नोंनि बर'नि थै गोनाङा? गावनि उदैनि लाबा लाबनि थाखाय फेरेंगाया हाग्रायाव थांदों, एनडिबिआव जयेन जादों। माने साख्रि मोनैनि थाखायसो फेरेंगाया हाग्रायाव थांनानै दिनै जाथिनि नाम मावदों मादों हेन टेन एटसेट्रा डट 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 डट। फेरेंगा नोङो लाजिनांगौ दिनैनि दिनाव बिदि बुंनो। सासे लिडारा, गुड क्वालिटिनि लिडारा बेबायदि बुंनो समाया। नोङो दिनैनि दिनाव बर' हारिनि जुदि थै दंमारोब्ला 100% जुदि नोंनाव बर'नि सेन्टिमेन्ट दंमारोब्ला बे क'क्राझार बाथारमारियाव नोंलाय माथो नुजाफैयाखै फेरेंगा? मानो नुजाफैयाखै नोङो? बे ससियेल मिडियायावबा फौ सोंनो साउटिं खालामनो अप्रेसिभ खालामनो रोंगौ। बाट दिनैनि दिनाव फेरेंगा नों बायदि सासे बिटिसिनि पावारफुल इएम जालायलायनानै दिनै नोंलाय मानोथो नुजाफैयाखै? बबे खियाव दं नोंलाय? व्हेर आर यु स्लिपिं मिस्टार फेरेंगा? नामावल' बर'नि थै दं होननानै बुंनानै लाबा जायालै फेरेंगा। गोबां मानसिफोर दं जों बुंनो हायो, खिन्थु जों बुंनो गोसो गैया फेरेंगा। दिनैनि दिनाव जों बुंजानानै एबा बे बर'नि माखासे इउटुबारफोरजों बुंजानानै गन्थङाव दै हाबदों नामा? सहायनो हायाखै फेरेंगा। रावबो इउटुबारफ्रा नंखाय खोथा एबा फल्स स्टेटमेन्ट जोंनि ससाइटियाव माने नंखाय बेले बेजे थासारि सोमजिहोआखै। दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारासो रायजो राजानि गेजेराव कनस्पाइरेसि बेले बेजे कमप्लेक्सिटी टुइस्टिं बुस्थुखौ लाबोदों फेरेंगा। लाजिनांगौ। दिनै दस्रा, गाबोन दस्रा, समफोर दस्रा। बेफोरो मा फेरेंगा? बेनो जाबाय बर' हारिनि जुदि थै दंमारोब्ला फेरेंगा, बर' रायजो राजानो जि कमिटमेन्ट होआमोन, जि प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ मावनानै हो। नामावल' बर'नि थै दं होननानै लाबा जाया। जोंबो बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय मानसि। बे जेसेबां इउटुबारफोर दं बिथांमोनाबो बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम मोननाय। फेरेंगा नों जानो हागौ एनडिबिनि लिडार, नोङो मोनसे समाव दैदेनगिरिमोन, लिडारमोन। नों एनडिबिआव थांनानै आंखौनो दुगा मारा देखायनानै लाबा जाया फेरेंगा। बुजिबाय? जाथिनि मा मावखो नोंलाय? एनडिबिनि लिडार थानाय समाव नोङो जाथिनि मा मावखो? सान्थि सुक्ति खालामनानै लाबोनानै दिनै नोंनि केडार्सफोरखौनो नोङो दिनैसिमबो नायनो हायाखै, जेबो फुलफिलमेन्ट खालामनानै हायाखै, जेबो कम्पेनसेसन रिहेबिलिटेसन जेबो होनो हायाखै, हम सेटेलमेन्ट खालामना होनो हायाखै। लाजिनांगौ नोङो। दालासै दिनैनि दिनाव बर'नि थै दं होननानै नोङो गावखौल' बुंनानै दाला। नोंनावल' गैया बर'नि थैया। जोंनि जेसेबां अल आसामाव थानाय बर' रायजो राजाफोर दं बिथांमोनाव गासिबनावबो बर'नि थै दं फेरेंगा। नोंनि बायदि खुगानिफ्राय बेबायदि बाथ्राया ओंखारनो नाङा। बिकज नोङो सासे पाब्लिक फिगार, इउ आर ए रिप्रेजेन्टेटिभ अफ बिटिसि मिस्टार फेरेंगा। स' नोङो खोथाखौ एसे सिनसियारलि बुङोब्ला गाहाम जायो। नङाब्ला नोंनि बेबायदि भेलुलेस, ओंथि गैयि गाजा बेनो रोङै जुदि खोथा नोङो ससाइटियाव लाबोबाय थायोब्ला, बुंबाय थायोब्ला नोंखौ रावबो मोजां मोननाय नङा फेरेंगा। आफ्टार 3 इयार्सनि उनाव 0-0 मोनगोन बे रोखाखा। अभियासलि दिनैनि दिनाव फेरेंगाखौ रायजो राजाफ्रा गाज्रि मोनबाय आरो दिनैनि दिनाव फेरेंगाया बुंना लाबावबाय इउटुबारफोरनाव बर'नि थै गैयानो। नों हारसिंल' बर' जादों नामा? नों आं बैखौ लानानैसो जों बर', उइ आर बर' फेरेंगा। बुजिबाय? नोंनावल' बर' जाथिनि थै गैया, बे हाग्रा बंग्रा थैबोदों। हारिनि थाखाय स्टेटहुड, सेपारेट स्टेट बड'लेण्डनि थाखाय हाग्रा बंग्रायाव दिनै सेक्रिफाइस जाबाय, मुंख्लं जाबोबाय। दिनै बेफोर मा? बेफोर बर' नङामोन नामा फेरेंगा? नोङो दिनै लाजिनांगौ। बिसोरखौ नायजोबनांगौमोन नोङो। दिनै अलमस्ट 3 इयार्स रानिं जानोसै, दिनैसिम मा मावखो नोङो?
नोंनि केडार्सफोरखौनो नाय न'खर न'खर साख्रि होगोन होननाया बबाव थांखो फेरेंगा लाजिनानै थैदो फेरेंगानाव गन्थङाव दै हाबदों उन्दुनो हायाखैनो फेरेंगाया बिनि थाखायनो फेरेंगाया बुंदों ससियेल मिडियायाव माखासे इउटुबारफोर दं बर'नि थै गैया होननानै बिथाङा बुंनो गोनां जादों फेरेंगाया उन्दुनो हायाखै स्लिपिं खालामनो हायाखै खर'आव सौदावबाय थादों आंनि पलिटिकेल पलिटिकेल केरियारखौ माखासे इउटुबारफ्रा गाज्रि खालामसिगोन होननानै फेरेंगाया उन्दुनो हायाखैनो दिनै नंगौ खोथाखौसो बुंगासिनो दं फेरेंगा गाज्रि मोननो नाङा आरो आङो फेरेंगाखौ मोनसे खोथा बुंबावगोन बे भिडिअनि गेजेरजों फेरेंगा नोङो जुदि बिटिसिनि EM जानो गोसो दंबावब्ला खोथाखौ सानै हयै बुं सिनसियारलि खोथाखौ बुं सांग्रां जानाया मोजां नङाब्ला 0-0 फेरेंगा बुजिबाय बेबायदि जाम्बा बायदि खोथाखौ नोङो इउसलेस खोथाखौ नों बुंनो नाङा एसे फ्रुइटफुल मिनिंफुल खोथाखौ बुं जाहाथे रायजोफ्रा खोनासंनो मोननानै मोजां मोनो औ नंगौ फेरेंगा बुंनाय खोथा सैथोमार दिनै नोंसिनि खोथाफ्रा UPPL सरकारनि खोथाफ्रा मोनसेबो लाजाया भेरि आनएक्सपेक्टेड एक्सेप्ट खालामनानै लाजाया रायजोफ्रा दिनै गोबां माने बुजिनो हमबाय ग्रेजुवेलि दिनै सानफा एफा रायजोफ्रा हमदांनो हाबाय गमामायै फेरेंगाया माबायदि टाइपनि लिडारफ्रा नै बेबायदि कुइसन सिखारदों रायजो राजाफोरनाव सोंलु सिखारदों दिनै नोंबो सांग्रां जानाया मोजां फेरेंगा ससियेल मिडियायाव जानला मानला गोदाव सोराव बिदि जायि बायि गाजा बेरनो रोङि खोथाखौ दाबुं आं नोंखौ आपिल खालामदों स्ट्रंलि आं नोंखौ कन्डेम खालामदों स' नोंथाङा बिटिसिनि EMब्ला खामानिखौ मोजां माव अब्ला रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन नोंखौनो बाख्नायगोन मोनथिबाय फेरेंगा